खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय बे समाव देरहासारनाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुं बे मुङा गोदान दिल्लीयाव थामहिनबा हादरनि जे केपिटेल बे केपिटेलाव बे समाव जोंखांबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुङै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि समाव नखर मन्थ्रिनो जों खावलायदोंमोन जे बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे जायखिजाया लामानि बिमुं दोननांगौ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन थामहिनबा खावलायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे लेखायै बे समाव हादरनि नखर मन्थ्रि बे नखर मन्थ्रिया गनायथि होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो मोनसे मेसेज थामहिनबा बे समाव फोरमायथि सौफैदों फोरमायहरदों जे बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुङै मोनसे नाम बा मोनसे जायखिजाया लामानि जे बिमुं बे बिमुंखौ दोननाय जासिगोन होननानै बाथ्रा फोरमायथि हरदों आरो बे मेसेजाव रोखायै बुंथिदों जे मोननै अपसन हरदों आरो बे मोननै अपसननि गेजेराव जायखिजाया मोनसे सायख'नो थाखाय खावलायहरदों नखर मन्थ्रि बिफाननिफ्राय थारैनो बे समाव बर' हारिनि मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुं बे मुङा हादरनि जे गोदान दिल्ली बे गोदान दिल्लीयाव बे समाव जोंखांबाय थारैनो बे बर' हारिनि मोनसे देरहासारनाय आरो बर' हारिनि मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मैयानि सानाव ब्रैथि सोनाब बंग दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखायै फोरमायथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय नखर मन्थ्रिनाव दाबि खालामनाय भारत सरकाराव जे दाबि खालामनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुङै जायखिजाया जायगायाव बिथांनि जे मुङै मोनसे बड'फा UN ब्रह्म मार्क बेफोरबायदि बिमुंजों मोनसे जायखिजाया जायगानि मुं दोननांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो बे दाबि खालामनाया बे समाव जाफुंसारबाय मानोना बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनो मेसेज दैथायहरदों जे जायखिजाया मोननै अपसननि गेजेराव मोनसे सायख'नानै बड'फानि जे बिमुं बे बिमुंनि मुङै जायखिजाया लामा बे लामाखौ थि खालामनो थाखाय खावलायहरदों होननानै बाथ्रा फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा हमारा जितना भी स्वाधीनता जो शहीद जो हमारा हीरोज था उनका जो प्रतिमूर्ति बनाने का या प्रतिमूर्ति वहाँ में लगाया है हमारा जितना भी है बिरसा मुंडा जी भगवान बिरसा मुंडा का प्रतिमूर्ति हमारा सुभाष चंद्र बोस का प्रतिमूर्ति वहाँ में लगाया है तो भारत सरकार को हमने आह्वान किया था गृह मंत्री जी को हमने मेमोरेंडम रखा था और इस मेमोरेंडम के तहत हम 2-3 हमारा डिमांड जो मांग था उसको हमने गृह मंत्री के पास में रखा था और गृह मंत्री जी ने ये आश्वास हमको दिया था कि उपेन्द्र ब्रह्म के नाम पे दिल्ली में एक स्मारक एक मार्क रखेगा दिल्लीयाव बड'फानि मुङै मोनसे लामानि नामखौ लाखिगोन तो अभी हमारे पास एक मैसेज आया है कि 2 नाम भारत सरकार ने हमको ऑप्शन दिया है उपेन्द्र ब्रह्म के नाम पे दिल्ली में UN ब्रह्म मार्क जैसे कि टॉल्स्टॉय मार्ग होता है महात्मा गांधी मार्ग होता है ऐसा 2 ऑप्शन हमको दिया है किसी एक ऑप्शन को दे के इस मार्ग को उपेन्द्र ब्रह्म के नाम से जाना जाएगा यह हमारा के लिए बहुत गौरव का बात है इस मन से मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को और इस मन से मैं गृह मंत्री अमित शाह जी को धन्यवाद देता हूं और तहे दिल से धन्यवाद देता हूं कि आने वाले दिन में भी उपेन्द्र ब्रह्म जो फादर ऑफ द बोडो से बोडो का जो हमारा जो महान जो व्यक्ति है उसके नाम पे आगे भी और
हम बहुत काम कर सके, इसके लिए मैं आप लोगों को आश्वासन देता हूं और केंद्रीय सरकार को मैं धन्यवाद देता हूं।